नोंसा आफाया अबाव थांखो? मानो आयै? आफाखौ मानो नागिरदों? नों ओंखाम जानो जाबाय? नङाहाय फिसा, अबाव ओंखाम मोननो बनानो गैथारा माथो। बिफां दालाय एसे दानना दोनदोंमोन, बेखौबो सिंखावना होआ नोंसा नोम्फाया। जोंखौलाय ओंखामसो जानो जाबाय नामा? थै, ओंखाम उखैदोंमोन आङो। दालाय माला मोनगोन ओंखामा? थोसिबो गैया होमबा आयै बना? थनैसोल' दङ। दा बे थनैसोजोंलाय ओंखामसो संगोन ना ओंख्रिसो संगोन? ओंखाम खिनिया दा जेनथेनै मोननो हानाय, दा ओंख्रिखौसो माजों संनाय जायो। बै दाखालि दानना दोननाय बिफां थसे दंमोन र', रानबायबोमोन। दा बेखौ सोर सिंखावना होनो? दा जोंफोर हानाय नङाना। बेनिखायनो नोंसा आफाखौ नेबाय थादोंमोन आङो। दा मानसियानो अबाव थांखो? लोंनो थांलायबाय खोना? ओइलाय फैबाय। दे बिमा, ओंखामा खुरदो। ओंखाम मोनबायबा? ओंखाम उखैसोबाय आंखौ। गैयाहाय बिफा, ओंखाम मोनथ'वाखै। ओंखामखौनो सङाखै आङो। मा? दाहालागि ओंखाम सङाखै नोङो, हा? ओंखाम संनांगौ होननानै नोंहा गियान गैया, हा? मा जातनि हिनजाव नोङो? बनानो गैयालै बिफा। आङो माजों संनांगौ? थनैना थथामल' दङ। बेजोंलाय ओंखामसो संनो ना ओंख्रिसो संनो? ओंखामानो मोजाङै मोननाय नङा खोना। थारमानेखि आंखौसो नेबाय थादों थारमाने। नोंसोर साथाम दङ। नोंसोरो बनल'खौनो खनैना लाबोनो हाया, हा? आंनि सायावल' जानो नागिरो साला सैमाफोर, सैमानि जातफोर। अबाव बन खनहैनो बिफा दा? जायगायानो गैया माथो। जोंहानि बारियावथ' बन गोरानानो गैया। बिफाङानो गैयाबा अबाव बन गोरान मोनगोन जोंफोर खननो? आरो मालायनि बारियावलाय बोरै बन खनहैनो? रायजागोनसो माथो जोंफोरो। मानो रायनो, हा? मानो रायनो? बन खननायल'खौनो रायगोदाबा? गावसोरानो बादुलि गोजा, आंनि सायावल' जानो नागिरो, बेखौनो बुङा मानो? नङालै बिफा, रायमारोलै। दे बिफा, बन गोरान थसे दङ, बेखौनो सिरना होदो। आङो संनोसै ओंखामखौ। बा मालायनि हिनजावफोरा बन सिननानै ओंखाम संनो हागौ, नों मानो हाया, हा? मा नोङो गावखौनो महारानि सानना लादों नामा? नङालै बिफा, आं सिरनो हानाय नङा। बेसेबा गिदिरखा, दालायबो नङाना बिफांसो। आं बेफोरखौ जेबो मोनथिया। जिखि जाया आङो दिनै ओंखाम मोनजानांगोन। 1 घन्टानि उनावनो मोनजानांगोन आङो। खोनाबाय, हा? खोनाबायना? दालि बालि शाला। आयै, आङो जोंहानियावनो नागिरहैनि र'। थनैसो मोनबाय बायो खोना? बन गोरानानो गैयालै फिसा, अबाव मोनो नोङो? जोंहानाव बिफाङानो गैयाना बारा। थसे थनै मोननोबो हानाय र' आयै। बन मोनाबा बै सामथाइ फिथाइ बिफांफोरखौनो लाबोलाबायगोन आरो थालिर बिफांनि गोरान बिलाइफोरखौ लाबोगोन आरो। जेबो उफायथ' गैयाना आयै, बै थालिर बिफांनि गोरान बिलाइफोरजोंनो संनांगोन आरो। दे होनबा फिसालाय थां, थालिर बिलाइ गोरानजोंनो संना दोनसै आं दिनै जेनथेनै ओंखाम ओंख्रि खिनिया मोनबानो जागोन। जासिगोन खोना र'। बेखिनि थालिर बिलाइजों ओंखाम ओंख्रि मोनगोन ना मोना? नङाबा एसे लांबावनि र'। दा सानजौफुनि ओंखामखौ थालिर बिलाइजोंबाबो जेनथेनै संना दोनथोसै। ओमफ्राय दा आरो आइया अबावबा बन थानाय होननायखौ सिबनाय नायगोन र'। हागोन ना हायाथाय? हाबाबो हायाबाबो जोंफोरनो नाजानांगोन आरो। आफायालाय अबाव सिरना होबावगोनलै? होला बियो। लोंनोल'सो हागौ बियो। न'आव मा दङ मा गैया जेबोखौनो थाल लाया। जोंफोरखौसो रायबाय थायो गावनि सायाव जाग्रा होननानै। ओजोंबायदि गावगायासो जोंफोरनि सायाव जागासिनो। जोंफोरसो कामला हाजिरा मावनानै जाहैयो बेखौ। गावगायाथ' जेबो खामानिखौनो मावनो नागिरा। मालाबाल' मावो, मानसियानो खाथिन गैथारा। मालायफोरनि फिसाफोरा बिदि नङालै, जोंहानासो बिदि। जोंफोरनियानो खाफाल गाज्रि। दा आरो सानजौफुआव ओंखाम मोनजायाबा बियो आइखौथ' बुगोनलै। माखार लांनोसैलै। आइया नेबाय थाबाय खोना ओंखाम संनो। दा आरो ओंखामखौबो जुदि थाब मोनजाया हांगामा जागोन। थोगोन ना थोआहाय बेखिनियालाय? थोआबा लांफैबावगोन दे। नै आयै, थालिर बिलाइया लाबोबाय आङो। लाबोबाय, नेबाय थादोंमोन आङो। दोन बेयावनो दोन, आं लांगोन दे। आयै, आफायालाय? दङ, बेलाय मा उन्दुना दङ आरो। दा आरो ओंखाम जाखांना ब्लदनो ओंखारना थांगासिगोन गामिजा। लोंनो थांगोन आरो बेलाय, मुदाफि नालाय। आयै, नोङो आफानो मानो फैसा होबाय थायो? गिनांला, लोङोसो बियो। फैसाफोरखौ लोंनानै बिदिनो खेदायजोबो बियो। माथो खालायबावनो फिसा, हराबाबो बुनो नागिरो।
बेनोथ' जाबाय बाथ्राया सानफ्रोमबो फेना फैयो न'आवनो थानो बासोयो आं आयै औलै आंबो आरो बाराबा रुवाथि थाहैगारगोन देले माथो खालायबावनो फिसा बुजायबाबो बुजायख'नोनो हाया बाथ्राफोरखौनो लाया उल्था बुनोसो नागिरो मानसिखौनो बेसेबा जोंखाबोसो आं आयै आंनि बिफा जायामोनबा बुफ्लांगौमोन आं आयै बिफा जानायखायसो बासिबाय बिदाफोर जानायबाबो बुगौमोन खोना आङो दे थां आयै सहैथां माखारि दा आरो थाब सङाबाबो बेसेबा बकिबाय थागोन नै सङैनोसैयानो दं थै बेफोरबायदि आरो ओंख्रि सङो नालै संख्रि गैया बानलु गैया थाव गैया मस्ला गैया दै गोथाव जाथाराखै ओंखाम ओंख्रि सङै सङै बुरिलायलांबाय दाहालागै बोरै संनांगौ नोङो दाबो मिथिया बोरै संबा गोथाव जायो बोरै संबा गोथाव जाया बेखौबो दाहालागै नोङो आन्दाज मोनाखै ओरैनो आन्दासै संबाय थायो साला गोथाव जाया मुंजायानो उखैनायखायसो जादोंलै आङो नङाबा आङो जानाय नङामोन जेबो गोथाव जायाखैलै थै दे दायो हराव मोजाङै संना होगोन दे दिनै आरो आथुरै संबायना बेनिखायनोथ' मोजां जायासै खोना माखौ एसेबां आथुर मा खामानि मावनायनि एसेबां गोबाव बिदिनो बन गैयाना बिफा नोंबो आरो सिरना होआसै बन नागिरनायावनो माबा नागिरनायावनो गोबाव जाबाय बनफोरखौ बेनिखायनो नागिरना दोनखानांगौ जमा खालायना दोनखानांगौ संनाय टाइमावसो बिदि उखा मुखा खनब्रबना लाबोबालाय मालाथ' मोनगोन ओंखाम ओंख्रियालाय गोबाव जाखागोनानो यान्नाय साला आरो बिसोर सानैया ओंखाम जाबायना जायाखै जाफैनो हो माखारि गोबाव जाबाय ओंखाम जाखांनायनि उनाव बन खननो थांनो हो बिसोरखौ मोस्रोम आरो गांजेमा गोसोम ओजों फैलाय मायो आफा नोंसोर सानैया ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखै आफा नों जाखांबा जासिगोन मानो जायाखै दाहालागै एसेबां गोबाव जाबाय जा थाब थाब जा ओंखामफोरा आरो ओंखाम जाखांनानै बन खननो थांदे नोंसोरो आफा अबाव बन खननो थांनांगौ जोंहानो बनानो गैया माथो आरो मालायनि बारिफोरावलाय मानो खनहैलाबायनो रायजागोन दसे जोंफोरो सोर रायनो रावबो राया दे बै दांकुलु लाइनायाव खनहैथां बिसोरहानियाव आमदानि बन दङ दे फिसा फिसा माने बिसोरहा दाख्लैल'सो बिफां फानदोंना बै थानाय फिसा फिसाफोरखौ बेफारिफोरा लाङाखै नोंसोर दायो खनना लाबोबानो जाबाय सोर रायनोलै नायनि देनाय सोर रायनो हायो आं थानायाव नाङालै आफा थाङालै मालायनि बनफोरखौ बिदि लाबालै मालाय बिसोरानो नांगौ खोना नाङा दे बिसोरनियाव बन दंखासोयो नाङालै खनहैया मालायनि बन दिनै नायनि माबोरै खनहैया नोंसोरो खोमा बुसिगोन नोंसोरखौ थां माखारि ओंखाम जायो थां ओंखाम जाखांनानै खिन्थु बनखौ खनहैथारनांगोन दे नङाबा खोमा बुसिमारगोन आङो थां बिमा ओंखामखौ नायहैथां बिसोरनो बिफानि बाथ्रा मोनसे लानो नागिरा साला कुकुरफोरा साला हौवासा नागिरनायाव नै हिनजावफोरासो जेव जेव रखरा देनां हुवानियाव जोंफोरखौ गारै गारै थांगोन बिसोरखौ फरायहोनाबो जेबो लाब गैया फिसा हुवाबा बेलेग बाथ्रामोन बिसोरखौ दा जेसां हायो एसेबांसो न'नि खामानि मावनो होनांगौ नङाबा देनाङो मालायनि न'खराव हाबा जालांबा मा मावना जागोनसै बेनिखायनो दानिनिफ्रायनो गासैबो खामानिखौनो मोजाङै सिखायना लाजोब नोंसोरो फारि फारि देनाङो हुवानि न'आव खस्थ' मोनहैबायसै आफाया बन खननो थांनो होनाया हिर' दसे थाना थांगोन ओंलैनो आंथ' थांनो बासोदो मालायनि बन रायजागोनसो खोना जोंफोरो तांकुलु बिफाया ओरैनोबाबो खेथ्राथार दा आरो थाङाबाबो जायाना आफाया जोंफोरखौ खोमा बुसिगोन होनना बुंखादो बुसिमारगोन खोना थाङाबा बुसिगोनथ' र' खेबसेबो नुवाखै जोंफोरखौ जाबायसो बुखादोंमोन ओंलै मालायफोरनि बिफाफोरा जि मोजांखा मालाय फरायनो होसि आरो अनसिबो बेफोरबायदि बन सन खननो होआथ' जोंहा आरो आफाया माबा फरायनो होनो नागिरा औलै खालि हिनजावसा मानसि फरायनालाय मा मोनगोन सानसेबाबो हाबा जाखानांगोन नाङा फरायनाङा बिदिल' होनखायो औलै सोरबा हिनजावसाबानो फरायनो हाया आरो हाबा जालांबानोखि फरायनो हाया आरो आफानि मथे थारमाने हौवासाफोराल' फरायनांगौ आरो हिनजावसाफोरा फरायनाङा बिनियालाय बिदिनोखा खालि हौवासा बाराद्राय हौवासा गाख्रबाय थानायखायनोथ' इसोरजों हौवासा हरजायाखै हिनजावसाफोर गोजा जेव हरजादों साल्ला नंगौथ' र' गांजेमा गोसोम आङो खिंख्रि लाइनाव थांना फैनि र' मानोहाय आब'
बिसोरानियाव हुगुमा नारें दंना गैया नायना फैनि र' आङो जुदि दङबा बायना लाबोगोन जोंफोरा ओमफ्राय खाजि जागोन दे थांगोन दा लाबो थां नङा दा लाबाय र' नायहैग्रोनि दंना गैया गैयाबो जानो हागौ ना दे होनबा थां हुगुमा नारें होनायखाय बेसेबा खुदैसो गबाय आंहा हायावनो जिरायना थाथ'नोसैलै ओइ मा गांजेमा गोसोम रानि मा आयै आफाखौ नुदोंना नुवाखै आङो होमबालाय अबाव थांखो बेलाय दहायनिफ्रायनो नागिरगासिनो आङो मानसिखौनो मोनाखै होमबा लोंनो थांलायबाय र' बियो जानो बिदिनोथ' खोना इसिबां गोबाव जाबाय दहायनो ओंखाम जादो थाथ'लै नागिरनाङा फाग्ला मानसि जेरावखि थाया मानो नागिरनाङा नङा अबावबाफोर फेनानै गोलैनासो दङ ना मायबा बेखौसो सानबाय थादों र' आङो लासिं सिंनो दाखालिबो फेनानै गोलैना दंमोन बियो आंसो थिखांना लाबोदों बेखौ दिनैबो बिदि गोलैना थायाखैथ' बियो थाथो बिदिनो गोलैना थाथो माने मानसिफोरा नुबा आरो लाजि फोनांगोन ना र' आङो नागिरनो थांनि र' बेथ' दाख्लैनि बायसो गोलैना थाबा गैलालै दाख्लैबो जा लाजिखादोंमोन आङो खथक मानसिफोरा नुलांदो आयै बेसेबा लाजियोलै जोंफोरबो आफायालाय लाजियोना लाजियालै फिसाजोफोरानो एसेबां सिख्ला गोदो जालांबाय आयै बिदि जखा सेरेब गारनायनि मुलि दङबा होफैलै जाहोफै अबा मोननोसै बेफोरबायदि मुलै मोनबाथ' गाहामानो जागौमोन दौफैगौमोन आङो बेथोनोबो र' थांनि र' आङो नागिरहैनि मानसिखौ लासिं सिंनो लाजियाबो मुदा फिसाला जोंफोरबो बे न'खर गंसेयावसो जोनोम मोनफैदों खाफालानो गाज्रि अबाव थांखो नानिया नानि गांजेमा गोसोम रानि नानि ओजों फैलाय मायो आब' आइया अबाव थांदोंलै माथो न'आव गैया आइया आफाखौ नागिरनो थांदों आफाया दाहालागि फैयाखैना मायो दाहालागि फैयाखै मोनासिगोनानो माथो अबावबा फेनानै गोलैना थादों खोना फैनो रोङाखै न'आव बिदिनोथ' खोना लासिं सिंनो बोरै फेयो जोंहा आफाया आंसो लाजिसोयो आफाखौ नुबा आंबो लाजियो आरो आब' जोंहानि आफाया मा जखा सेरेब गारला नामा गारला अबाव गारबावनो बांसिनसो लोंग्रा जालायबाय ओइ कुकुर साला एंगारो आंखौ हमनाङा आं हारसिंनो थाबायनो हागौ दिल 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 दीवाना दिल साला कुकुर हात Why shall I say money जाथर कुकुर सैमानि जाथर साला ओरैनो उन्दुलाय जालाय साला बनफोरखौ खनैनो थांनो हाया नामा माखौ खावला खावलि जुबाय थादों थां साला कुकुर हात बनखौनै थां मोनजादोंथ' साला नोम्फानि सायाव थां साला ओरैनो थालायलायबाय थायो माखारै थां बन खननो थां ओरैनो नोम्फानि सायावल' जानो नागिरो साला सैमानि जाथोर साला थांगोना थां हा थांगोना थाङा थांनि र' आफा ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि साला कुकुर हात नोम्फानि सायावल' जानो नागिरो आरो नों माखौ नायबाय थायो हा नोंहा जेबो खामानि गैया नामा सैमा साला